खुलुमबाय रायजोफोर, दासिमनि माखासे गोनां खौरांफोर लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांजोबदो। लोगोसेनो सानफ्रोमबोनि खौरां लानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अलाव होनानै लादो। लोगोसे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामदो। नोंथांमोननि मोनसे लाइकआनो आंनि गेदेरथार थुलुंगानाय जागोन। अब्ला दिनैनि सेथि खौरां नोंथांमोननो होनो लागै आखायाव लादों। बावैसो सिगां बर' हारिनि माखासे गाननाय जोमनाय आरो जानाय मुवा बेसादफोरा गासै 13 आइटेम्सफोरा GI टेग मोननायखौ दिनै 6 एप्रिल मोनाबिलिनि 4 बाजियाव बरायनाय हाबाफारि लानाय जागोन होनना फोसावनानै होदों मिरु एबसुनि गाहाय नेहाथारि खनेन्द्र बसुमतारिया। बे हाबाफारिखौ दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद आरो बर' हारिमु आफाद मोनथाम आफादजों लोगोसेयै बानजायनाय जादों होनना फोरमायदों। आरो बे बरायनाय हाबाफारिया क'क्राझार सरकारि गोजौसिन आरो थांखि गोबां फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव लानाय जादों होनना मोनथिनो मोन्दों। बे बरायनाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बिटिआरनि CEM प्रमद बर'आ बाहागो लागोन होनना खौरां मोन्दों। लोगोसेनो जर'खा आलासि महरै मन्थ्रि इउजि ब्रह्मआबो बाहागो लागोन होनना खौरां मोन्दों। मख'नो गोनांदि गासै 13 आइटेमफोरखौ बर' हारिया GI टेग मोननाया खुसिनि बाथ्रा। जायफोर गाननाय जोमनाय आरो मुवा बेसादफोरखौ लानानै बर' हारिया गोदो गोदायनिफ्रायनो रायजो जाबोदों, बेफोरनि गेजेरावनो जोंनि गाननाय जोमनायखौ गुबुन हारिया सेनो नागिरनाय, जोंनिसो होनना बुंना लानायखौ जों नुबोदों। नाथाय दिनै बर' हारिनि थाखाय जाय मुवा बेसादफोरा बर' हारिनि हारिमु, आसार खान्थि, महर मुस्रिखौ सिनायथि होबोदों, बेफोर मुवा बेसादफोरा GI रेजिस्टार जानायाव गोबां रायजो राजायानो गोजोननाय मोननायखौ फोरमायनायखौ नुनो मोन्दों। ससियेल मिडियाआव दख'ना गाननांगौनि दाबि खालामनाय नैबे भिडिअ'आ गोबां गोसारदों। लखिमपुर जिल्लानि टिपुकियाल गामियाव गुबुन हारिनि बिहामजोफोरा गासैबो दख'नाखौ गाननांगौनि थाखाय न'खर न'खर थांनानै दख'ना गानहोनो नाजानाय नैबे भिडिअ'खौ नोंथांमोना नुखाबाय जानो हागौ। बर' आइजोफोरा भिडिअ'आव बुंनाय बायदिब्ला बिथांमोननि गामियाव गुबुन हारिनि बिहामजो लाबोनानै बिथांमोना जुलि जानाय समावल' दख'नाखौ गानबाय, नाथाय लासै लासै बर'नि गाननाय दख'नाखौ नेवसिलांबाय आरो गामियाव बर' गामिनि महर मुस्रिखौ खोमोरलांनायनि एबा जोबस्रांनायनि महरखौ नुनानै जांख्रिखांदों बर' आइजोफोरा। बर' दख'नाया जेब्लाबो थांनानै थाथों होनना स्ल'गान होनायखौबो नुनो मोन्दों। बिथांमोना भिडिअ'आव बुंनाय बायदिब्ला गुबुन हारिनिफ्राय हाबा जाफैनाय बिहामजोफोरा गामिनि नेमखान्थिखौ मानिनानै सोलिया, गावसोरनि गोसो बायदि सोलियो। बेखौ बुंनांगोन दि दख'ना गानथारनांगौ होननानै आयेनाव गैया। गाननाय जोमनायखौ लानानै गावनि गोसो बायदि गाननो जोमनो बयहाबो मोन्थाय दङ। नाथाय मोनसे समाजाव थायोब्ला बे समाजनि नेमखान्थिफोरखौ गनायनानै मानिनानै गोरोबलायना थानांगौ जायो। BPF दोलोनि बारग' मन्थ्रि चन्दन ब्रह्मआ गोबाव सम पलिटिक्सआव जगदान गैयामोन आरो गोबाव सम ससियेल मिडियाआवबो नुनो मोनाखैमोन। नाथाय ससियेल मिडियाआव सावरायलायनायखौ नुनो मोनबोगासिनोमोन। चन्दन ब्रह्मआ BPFखौ नागारना UPPLआव हाबनो जगाजग जागासिनो होननानैबो ससियेल मिडियाआव बुंलाबायनायखौ नुनो मोनबोगासिनोमोन। नाथाय बारग' मन्थ्रि चन्दन ब्रह्मआ दासिमाव रोखा खालामना होआखै दि बबे दोलोआव थानानै खामानि मावगोन। बेराफारसेथिं BPFनि बिजाथि खाम्फा बरग'यारिया बुंदों, चन्दन ब्रह्मआ BPFखौ नागाराखै, BPFआवनो थानानै खामानि मावगोन। आंहा गोथौ फोथायनाय दङ चन्दन ब्रह्मनि सायाव। चन्दन ब्रह्मआ BPFआवनो थानानै खामानि मावगोनखौ गोथौ फोथायनाय लाखिदों खाम्फा बरग'यारिया। BPFआ चन्दन ब्रह्मखौ सासपेन्डबो खालामाखै होननानैबो बुंदों खाम्फा बरग'यारिया। फारसेथिं हाग्रामा महिलारिया चन्दन ब्रह्मनि सोमोन्दै सोङोब्ला बुङो, आं चन्दन ब्रह्मखौ सिनाया होननानै। बिथांमोननि गेजेराव माबा मोनसे जाहोनखौ लानानै गोथौ दुखु मोनलायनाय जादों होनना जोङो साननानै लानो हायो। नाथाय बिथाङा BPFआवनो थाफिनगोन ना बबेबा दोलोआव थागोन, बेनि बागै साननैसोनि उनावनो फोरमायगोन होननानै बुंदों चन्दन ब्रह्मआ। बिथांनि सायावनो इमानुएल मुसाहारिया माखासे बाथ्राफोरखौ बुंनायखौ नुनो मोन्दों। मोनसे समाव BPF आरो UPPL ज' जानायनि बाथ्रा जादोंमोन, नाथाय बेखौ चन्दन ब्रह्मआनो होबथादों। थांनाय 2019 आरो 2020 मायथाइयावबो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया UPPL आरो BPFखौ ज' जानानै फैनो थोनदोंमोन। जों BJPआव गेलेया, नोंसोरो UPPL आरो BPF ज' जानानै फै होननानै बुंदोंमोन। बेखौबो चन्दन ब्रह्मआनो होबथादों। बे बाराव जुदि चन्दन ब्रह्मआ UPPLआव थांमारोब्ला इग' ट्रिप होननानै बुंगोन होननानै बुंदों इमानुएल मुसाहारिया।
एमपि इलेक्शननि समा खाथिसिन सफैगासिनो बेबायदि समावनो बिजेपि सोरखारा मोनफ्रोमबो गामियावनो अरुणोदय स्किमनि थाखाय फर्म राननानै होदों। नाथाय बे अरुणोदयनि फर्मआ डुप्लिकेट अरुणोदयनि फर्मसो होननानै बुंदों अखिल गगैआ। आसामनि महिलाफोरखौ लाखपति खालामनायनि खोथामोन, नाथाय साबेसेखौ लाखपति खालामखो? लाख लाख आइजोफोरखौ दंफां गायहोबाय, 10,000 रां होगोन होननानै बुंबाय, नाथाय होआखैसै, थगायबाय। बेबादिनो जाय फर्मखौ गामि गामि रानदों बे फर्मआ डुप्लिकेट अरुणोदय फर्म होननानै बुंदों अखिल गगैआ। जाय फर्मआव बिजेपिनि सिम्बलसो दङ, बे फर्मजों रावबो अरुणोदय मोना होननानै बुंदों अखिल गगैआ। बे डुप्लिकेट फर्मनि हेंथायै इलेक्शन कमिशननिसिम गुसर होगोन होननानैबो बुंदों अखिल गगैआ। मख'नो गोनांदि सरकारि फर्मआव माब्लाबाबो पलिटिकेल पार्टिनि सिम्बल थानो मोना आरो गिबि मन्थ्रि गाहाय मन्थ्रिनि सावगारिबो थानो मोना होननानै गोख्रोङै साबधान होदों एमएलए अखिल गगैआ। बे फर्मखौनो लानानै मैया शिबसागराव दुंहाव थासारि सोमजिदों। जाय समाव फर्म रानबाय थानाय समावनो रायजो राजाया फर्म राननायनि हेंथायै दुंहाव थासारि सोमजिहोदों आरो रैखाथि हान्जाया फैनानै गासैबो फर्मखौ सिज खालामनायखौ नुनो मोन्दों आरो रोखा खालामनानै होदों दि इलेक्शननि मडेल कड अफ कन्डाक्टनि समाव बे फर्म राननाय खामानिया टटेलि आयेन बेरेखा भायलेट्स खालामनाय जादों होनना फोरमायनानै रोखा खालामनानै होदों। मख'नो गोनांदि जि समाव रायजोनि मोननांगौ सुबुंफोरा मोना, नाथाय भट बेंकनि थाखाय बिजेपिआ सनितपुर आरो गुबुन गुबुन जिल्लाफोराव आयेनखौ सिफायनानै ब्लेकमेल खालामनो नाजानाया दुखुनांथाव। आथिखालाव रायजोआ एसेबां मोनथियै आरो थगायजाग्रा नंलादि जाय समाव बिजेपि सोरखारा रायजोखौ खाना खालामनो नाजाबोनायखौ नुनो मोनबोगासिनो। बे दायनि थाखाय इलेक्शन कमिशनआ मा राहा लायो समासो खिन्थासिगोन। फिन खनसेबाव बिटिआरनि क'क्राझारनि सनापुर गामियाव इभेक्सन खालामनायखौ नुनो मोन्दों। सनापुर गामिनि न' बां गासैखौबो सिमफायनानै गोबां आइजोफोरखौबो हमनानै लांदों होनना खौरां मोन्दों। सायाव जोङो दुखु मोनगोन आरो प्रमदआबो जोंखौ नायनांगौमोन, मानो नायाखै? दिनै जोंखौ भट बायदिसिना लानानै होनानै दिनै जोंखौ नाफाथा खालामबाय। दिनै जोङो मोजां थासारि जोंनो होनांसिगौ। जोङो बर'आ गोदाव सोराव जानो मोनलामोन। दिनै जोंहा बड'लेण्ड नांगौ होन्दों, बड'लेण्ड नांगौ, बर'आसो गैया गोदाव सोराव। दा जोंखौ बेबायदि गावजों गाव माने नासयलायनायसो। दा आङो मा बुंनो, आंनि डिमान्डआ दा जोंनि महिलाफोरखौ दे लांदों, बे महिलाफोरखौ दिनैनो दानो हगारनांगौ। दानो हगारनांगौ। जोंनि महिलाफोरखौ जोबसेखौ थैंक इउ सो माच रायजोफोर जायफोरा भिडिअखौ जोबजासिम नायजोब्बाय। नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामदो, लोगोसेनो सानफ्रोमबोनि खौरां लानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अलाव होनानै लादो। थैंक इउ सो माच।